खेबसे माबा लाइफां बा बायदिसिना जागासिनो दङ, बेखौ बुस्रोबाथाय आयु होननानै खानो, ओमफ्राय जों बिदि खाग्रा नङा। ओमफ्राय गिदिर थिखाङोलै। नोंखौ खुबैनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आथिं थोसे मै गादों होनदों, मायाव गाज्रा नाहरबाय थादोंमोन नोंखौ। आयु। हेल' एभरिवान, बरायबाय बयखौबो। दायो आङो मैदेर सावग्रानि न'आव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना निस्सय नायनो लुबैदों जानांगौ मैदेर सावग्राया माबायदि। दा बेनिखायनो आङो मैदेर सावग्रानि न'आव थांनो नागिरदों आरो ना। बिसिना माने उरां आदिबासि आरो, ओमफ्राय जोंनि न' साखाथियावनो। ओमफ्राय ओरैबायदि साहसिखा, दा माबायदि मैदेर सावो मायो आं एसे भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दङ। ओमफ्राय भिडिअआ इम्परटेन्ट नङा आरो ना, ओरैनो जास्ट दिनैनि दिनाव ब्लग बायदि आरो। दा बेनिखायनो जायफ्रा इन्टारेस्टिं मोनो नायलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय मैदेर सावग्राया सोर माबायदि आं एसे देखायलांनोसै, नायलांनो हागोन आरोखि। दा लोगोफोर बिसिनाव थांगासिनो दङ आङो, मोनहैसिगोन न'आ ओइ नै नुहुरबायानो आरोना। आं एसे जुमबोनि नायनानै लादो, नैबेनो आरो बिसिनि न'आ नैबेनो। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे माइ फोथारा बिसिनिनो, नै नायनानै लादो, बिराद मोजां जादों माइआ, दा हाजोब्बाय आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे नै बै मोसौ गुफुर गुफुर नुहुरनायावनो दाख्लैहाय मैदेरा माइ जादोंमोन आरोना, बे मासे खिया न' सिफायग्रायानो। ओमफ्राय बेजों लोगोसे नै नैबे न'निफ्राय लानानै ओरैबादि होसोखादों नै बैसिमावहाय। ओमफ्राय मैदेरा खारदों आरोना सावहैजानानै खिबुआव। ओमफ्राय बेजों लोगोसे गावगा बै आलियावहाय आं एसे बोनाय जुम, नैबे आलियावहाय गालुना गोलैदोंमोन आरो। ओमफ्राय गिदिंफिनदोंमोन मैदेरा, ओमफ्राय मोखाङावहाय सावनानै गैया खारफिननांबाय आरो। ओमफ्राय नै खेबसे दाख्लै बैयावबो सावदों गावनि माइ जानायावहाय। दा बेबायदि साहसिखा आरोखि। ओमफ्राय आं एसे देखायनोसै स्लाइडनो, बयबोथ' नायनो लुबैयो नङा होमबा। दा बेखायनो आङो एसे स्लाइड दिन्थिनोसै आरो। सानैखौबो देखायखागोन आं, सासेयासो दंना गैयाथाय, जेखिया जा आरो। ओमफ्राय नै आसोला माइया नोंसिना हाजोब्बाय दा, जोंना बेवाइया बेनो आरो, हिनजावा बेनो, आं बेवाइ जानोसै नङा होमबा। ने माथो ओंख्रिमोन? नारजि। ओमफ्राय अमा बेदर होदेराखै? मा गैया? ए है होनांगौरा देनजारनो ने। होस खनेनो नङाला गैलेमोनरा दाखोल ने मैदेना जारलालै। हाबाब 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 हाबाब। ओरैहाय हाउजिं, नै हाउजिं लुबाय, दाबो जाजोबाखै ने? फैसा मोनजोब्बाय? ए ओमफ्राय जेनेबा बिदि मैदेरखौ सावनोला साबेसे नांगौ मानसिया? सानै, सानैया नांथारखागौ दा। एफाग्रा साहसखादों, मोखाङाव होखायो। आयु गिनाय मोनलै नों? मा माबायोलै गिनाय फैया। गिनाया फैया माने नों सावबाय थाग्राखाय साहसानो आलादाखासो दां नोङो ने? गावनि देहायावनो बोलांखायो रा। देहायानो बोलांखायो। खोनाबाय दा लोगोफोर, देहायानो बोलांखायोनो। माने मोसौ मैसो होनाय बायदिल' मोनखासै जाहैबाय नोङो ने? औ थोस एफाग्राब गय सिमब्रियो, मुरा सिमब्रियो, फिदिंलायो, होमब्लाबो होसोनानै ब्रावल' हैखायो ने? आयु आयु। ओमफ्राय नै दाखाल बैयाव नोंसिनि माइयावहाय सावला मैथोमोनलाय, बेयाव नोंसिनि माइयाव होसोना सावलायला माइया इसिनिसोमोन? ए औ बे खने सावहैयालाथ' जाजोबनायमोन इयो ने? मैनिफ्राय थाना नाहरना नों? ओमफ्राय नै नायनानै लादो, बेबो नै आसोला जोंनि सावग्राया देनजारखा मैदेर सावनायाव। ओमफ्राय गिया नोंसोर? जेबो नाङा। नंगौ जेबो मोनखाया। आयु बोरैथो एफा रागा खरा सिमब्रिबायलाबो खुबैलाबायनो नागिरलाबो सावहैयो नोंसोरलाय? थोस जोंनि माबा दङ, इसोर दङ। औ थोस। ओमफ्राय इसोरासो जोंखौ थिनो। गोम गोम थाङाना, गोम गोमबा मोनखायो दा देहाखौ। मेला एफा गिदिर जों सानै जरा आंनि बे गोदनाव गाखोलाबो इनि समान जाले जों सानैजों। थोस आयु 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 आयु। होनब्लाबो होसो दाब्लेना ब्रावसो होखायो ने? ओमफ्राय लान्दाङाव साबसिन ना इदि हाग्रा खाथियाव? हाग्रायाव साबसिन। हाग्रायाव एसे गाज्रि। नंगौ? ए लान्दाङावबाथाय होसो दाब्लेबाय। बिनिफ्राय बै केसारसिम दैबो बारनो हायो जों। होसो होसो सावबायनो हाखायो। थोस हाग्राबाथाय एसे असुबिदा जायोना। ओमफ्राय साबैसे नांगौ जेनेबा मैदेर सावनोबा? मानसिफोर गिग्रान बांसिन। खेबसे माबा लाइफां बा बायदिसिना जागासिनो दं बेखौ बुस्रोबाथाय आयु होननानै खानो ओमफ्राय जों बिदि खाग्रा नङा। ओमफ्राय बिदि खाबाथाय आरो नों हालाय बेखौ होसोबफिनखायो दा डाइरेक्ट खा नोंखौ आरो एरायनो हालाय नों। दाख्लैथ' इयाव जेममोननि न' सिफायला आगस्टिनमोननि माइ फुन्दि माबाला दङ दामफाराव बल्दार जाब माबायदिल' खोनाखादों ग्राव ग्राव गुग्रु खावथाव खुथुल' होनखायो ने खनाया मा औ गय नाफाय देनाया नोंखौ नुजोबखादोरा एथुमा खने नों आं सिगां खेबनो रोङाखै नों सावनायखौ ओरै बासुबाय दा आबौ बेरा सिफायदों ओमफ्राय ओरै बासुबाय ओरै धाङाव गाखोबाय आं बिनिफ्राय नायगासिनो ओमफ्राय नोंखौ आरो फुजादों ओमफ्राय नोंथ' गैया नै नों फिसालाया सिखादों। ओमफ्राय नों सिगां सावनायखौ आं फम हारायदोंरा खेबनोहाय बावदों होसो दाब्ले जानो गिदों आं। बे माबा सेनजा बनजार खुबैनायखौ आं नुगासिनो बिनिफ्राय है मोननैसोल' खेबनो मोनदों आं बे गय नाफाय देरनाय मानाय सिगां नों होसो दाब्ले ना माबानायखौ सावनायखौ आं खेबनो रोङाखैरा आन्दायबाय थादों। मैदेरखौ रावबो गाबनो हाया जों नङाला औ बे थाङालाथ' बे ओंखारनो हालायमोन रावबो माबानो गैया। ओमफ्राय बिदि बायदि मोनानि समाव उन्दुबाय थानायाव जेरै मानसि उन्दुयो इजोंसो खोरखिखौ बोफ्लंनानैहाय माबा हरो बायसान्स मानसिखौ नाहानहरजानो गिनांगौ ना ने? गिनांगौ मोनि बिदि उन्दुलांफुनाय समावहाय न'आवहाय न'आव रावबो मिथिनाय नङामोन बे गिर्जायाव माबा दावराव नङाला औ हाबनाया औ दा राव बे उन्दुफुनाय समाव ओंखाम जानानै फैनानैसो एसे थाल मोनदों नङाला बे धाङा गाखोनो लोगो लोगो माबा लाइफां सिफायदों आं बोन दङ बोन ए दङ न'आ सिफायलांजोबगौमोन इयो साफा खुंख्रुंहाय दाख्लै सावनाया माइया सोरनिमोन होनदों? बे माबा बे आदा दाउखानि बबोथ' होसो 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 सावदोंलै ने नोंसोर? गैयाल' बेनिफ्राय थब्लेट बै हाग्रासिम सावलांदों नोंसोर? थोस सयथिबो औवा दङमोन बौ थानानै सिरि औवा बारियाव थ्रोब माबाखौ टायारखौ ए ओंखारदों ओरै औवायाव थाखुमाना थादोंमोन। ओमफ्राय बै न'आव थाबथानायावबो सावग्लिनो मोनदों दा? न'आ जों हाबदोंमोनलायनो। ओमफ्राय नै दाख्लै बैयावबोथ' सावबाय नोंसोर सिगांहा बे थाबायलाबो जों होसोलाबो मोनहसवालै ओरैबायदिखा। दा लोगोफोर नोंथांमोना निस्सय नुखाबाय मैदेर होग्राफोरखौ। ओमफ्राय बिथांमोना ओरैबायदि साहसि आरो ओमफ्राय बेबायदिनो खोनाखाबाय मा बुंदों माने बहुत मोजाङै होहरो आरो मैदेरखौहाय माने गाज्रि रोखोमै होहरा बेबायदिनो खुबैला खुबैलि खालामहोआ बिसोरो थायोब्ला माने अन्थाइजों खुबैला खुबैलि खालामोब्ला रागा जोङो होननानैहाय बाथुलफोरजोंबो गावला गावलि गावहोआ आरो ओमफ्राय बेबायदि गाज्रि रोखोमैहाय मैदेरखौ रागा फोजोङा आरो। दा ओरैबायदि मोजां होयो बिसोरो साइकेल टायार सावबाय ओमफ्राय बनजार सावबाय होसो दाब्लेनानैहाय हाजारखि रागा जोङा मानो न' सिफाया मानो थेवबो मोखांब्ला मोखांजों ब्राव हैबाय खिबुजोंबा खिबुजों ब्राव हैबाय। दा बेबायदि मैदेरखौ सावो आरोखि सावनानै बेबायदि होनानै हरो आरोखि। दा बहुत मोजाङैनो बेबायदि होनानै हरो नङाब्ला न'फ्रा गाख्रेब लांजोबनोबो हागौ। ओमफ्राय बेजों लोगोसे बेफोरबायदि जि सम्पति दं माइ दै बेफोरखौ गासैखौबो जालांजोबनो हागौ आरोखि। दा बिथांमोना बेबायदिनो बहुत मोजाङै होनानै हरबाय थायो गामियाव फैनायफोरखौ। दा बहुत बाख्नायथाव आरो दा बिथांमोना साहस दङ दा साहसखौ लानानैनो होयो। दा बिथांमोना बुंदों जोंखौ नायहरग्रायाबो इसोर दं होननानैहाय। दा थिग बेबायदिनो बिथांमोना इसोरजों गावजों सोमोन्दो लानानै मैदेरखौ होनानै हरो आरोखि। दा बयबो कमेन्ट खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौहाय माने साबस्क्राइब नुना मोननांगौ जाखो खालामना लानो हागोन आरोखि। बाय बाय।